आयौ जिबायदि सान्दुं गोसाना नायलाय जिब्रा जोबखानायसो फाग्ला इदि जायो नालाय आयौ गैला नै गोलोमजोब्बाय फाग्ला फाग्ला माइरं रुन्दैजोंसो सोरबा खिथु सुबाय बायो होननायसो जादों नायलाय नायलाय मटरावबो जिबायदि गरम जादोंना फाथै जामनायसो ट्रेनावबो ट्रेन उरखावनो जायगायानो गैया सयथिनोबो ओरैबायदि जै हाबबाथायसो गाथेखानायसो ओरैबायदि माने लामायाबो लामा येस औ ओइ बिथां बर'आ गोबाहां गोबाहां जालायथारबायमोन गारि गाखोनाया नंगौना नङा बुंलाय नंगौ थिग दङ दै बारनोसैलाय आयै फिसा हिनजाव जोंसो जुथा गानदों नै नै बोरै बारबावगोन जोंलाय आयै थेने थेने बारनोसै होमबाबो इसोर आफा बोराइ बाथौ दहायलाय इसोरनोनो बारग'लायबाय थेने थेने बारग'बाय र' गामिया ओरैबायदि लागाव ओइ नै सोरबा मादैमोननि साइकेलानो गोलैना दङ बोखांनांसिगोन दा जोङो उफाय गैया बर'जों बर' अनलायलायाबा न' लागाव देरहालायबाय नै गय बागान बरिया 5 बोसोरजोंबा नायदो बियो मानसि जागोन ना जाया ओरैबायदि जोंना नै लामाया थांबाय थानांगौ नायलांबाय था आं देखायलांबाय थागोन आयै लामाया बिदि जायो फैफेरथाराखैमोनलां फाग्लालै जंगलपारा रास्ता कहने का हब होननायसो जादों ना बाबा लाइन दंबावो होमबाबो हाग्राया बेबायदि लाइन दंबावो लामाया बेबायदि गय बिफां गिदिर गिदिर जाबावबाय लामाया बेबायदि हाय हाय नै सिबिङा जाबाय जाबाय लामाया बाबा इसोर ओरैबायदि जिब्रा बावदों सान्दुंआबो ओंखायनो सिख्लाफ्रा जोंनाव फैयालै लामाया बिदि हाग्राखायनो मालाया लालाय गारलाय लागासिनो दं साथाम साब्रैनो फाग्ला जायोलै नै जोंना सिबिङा आसोलनिया मिथिंगानि बवा फाग्ला जालायबावबाय ओमफ्राय जौनानैनो बा लामायाबो नै जोंना थालिर सिंजोंसो बाव ब्रय होनलांलायनांगौ बा फाग्लालै बा जोंना नै सिबिङा न'नि बे जोंहानि एकदम ओरैजायसिम गासिबो ओइ बरिया हानायावबा हले गोदोना फोनां जालायोलै ओरैबायदि बिदिफ्राव ओमफ्राय भिडिअ खालामना होनाया आया हायो सर्ट गोलाव हायाना गोलाव खालामनानै माबा बिदि सर्ट खालामनानै गोलाव खालामनाय जायो दा
नाय जों गामिनि लामाया फाग्ला फाग्ला बिदि जायो हाग्रा गोजालै ओमफ्राय गरमाव गरम जिब्रालायनाय औ थां नोंसोरलाय फाग्ला बिदिनो जायो दाउसो गावबावो साइकेला बेना बा ओइ जोहोलाव बा ओइ माथो दाउ गग्र'सो जाबाय नोंलाय आयौ खेथि मासोरनि आइया आं बुंबावनो गवा ओइ ओरैनो हरलाय बैसोर हा गेजेरना गरमा लागा ओरैबायदि न'फ्रा नै जों गामिनि न'फ्रा ओइ हाग्रा बारि गोजा फाग्ला सोरगोफुरि सेकेन्ड सोरगोफुरिलै जोंनिया ओइ सोमलि दंफां वाव मस्थ' गोजौ ओइ दुम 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 होननायसो कारेन्टनि खुन्था नों बेसेदि गोलाव हाग्राया नैलै जेबो दालायखैबाला बिदिनो जायो जों माने थान्दा अबस्था गैला सानैबो गोलोमनाया थाबायगासिनो अ क्रिकेटफोर होयो मोनथाम मोनथाम साथाम गैया नै साथाम गैया जिब्रालायबायलै नारें खागजि सेबना लोंनायाबा जाबावगोन बे सहैबा सहैदोंलै सहैदों आयौ नै बोरमाया बक्रि रायजोनि गयबारि नाय बिथिं ओरै 6 बिगा 7 बिगा 8 बिगा दङ बिथिं 1.5 बिगा 1.5 बिगा मानि 2 बिगायानो दं ओरैबायदि आयै आयै गरमा लागाव कारेन्ट खुन्थाया थमस' फाग्ला बिदिनो जायो दालाङाव जायो ओइ थं थं सैमानि गन्थं होननायसो जादों आयै बिथिं थारलांनांगौबा जाफुगोनलै फाग्ला जोंहा न' गायनायबो नामा